इनाय बानायै नंखाय दायावनो फिसाज्लाखौ हमनानै जोबथेसालियाव जोबहैबाय। आलु गायनायनि समा सफैबायमोन। दा बिनिखायनो बिफाया फिसाज्लानो गांसे लाइजाम लिरनानै हरबाय, फिसा, आलु गायनायनि बोथोरा समा सफैबायमोन, नाथाय आं खमजुरि जाबाय, एवनोबो हाला, जावनोबो हाला, आं माब्रै देग्लाय आलुखौ गायबावनो? नों आंजों थानायमोनब्ला नोंसो आंखौ हेफाजाब होगौमोन। दा अखानायै फिसाज्लाया बिफानो गांसे लाइजाम लिरनानै हरबाय, आफा, नोङो माब्लाबाबो जावनोबो गोसोखांनो नाङा, हालेवनोबो गोसोखांनो नाङा, मानो होननानै बुङोब्ला गासैबो आं खावनाय बुस्थुफोर जिरादफ्रा थाखा फैसा रां खावरि गासैबो जे जायगायाव नोङो आलुखौ गायनो सानदों बे जायगायावनो आङो फबनानै दोनखोमादों। दा माब्रै बे लाइजामखौ पुलिसा मोनखो? मोजाङैनो फरायबाय। बे अखानायै गोबां खामानि मावग्राफोर लेबारेसफोरखौ लाबोबाय, जेसिबि लाबोबाय, ट्रेक्टर्सफोरखौ लाबोबाय। बे जायगायाव ओरैबायदि जावग्लिजोब्बाय, हालेवग्लिजोब्बाय, सानसे थाल्ला बिसोरो मावबाय। सानसे थाल्ला जावब्लाबो हालेवफ्लेब्लाबो बे जायगायाव सनाबो मोनाखै, रुफाबो मोनाखै, थाखाबो मोनाखै, रांखावरि जेबो मोनाखै। आरो अखानायै फिसाज्लाया बिफानो आरो गांसे लाइजाम लिरनानै हरबावबाय, आफा, नोङो थांनानै दा आलुखौ गायनो हासिगोन। नैबे जोबथेसालिनिफ्राय बेनिफ्राय साबसिन आं नोंखौ हेफाजाब होनो हाया। नोंगौ आंनि अनजाग्राफोर, सोरबा सासेखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननो हायो इनाय बानाय जेबो दाय गैयालासे, नाथाय बिनि साननाय बिनि खायदाखौहाय माब्लाबाबो जोबथेसालियाव दोननो हाया। दा बिनि बिसय जोङो बाइबेलावबो मोननो हायो। दा बेनो जाबाय 2 तिमथि 2:9 अन्नानै खोनासंदो। जायनि थाखै आं सासे दायनिगिरि बायदि जिनज्रिजों खानानै सैनांदों। नाथाय गिदिर नाथाय आंनि अनजाग्राफोर, इसोरनि बाथ्राया जिनज्रिजों खानानै दोनजाया, इसोरनि बाथ्राया जिनज्रिजों खानानै दोनजायानो। दा बे सुंद' भिडिअखौ जुदि मोजां मोनबायब्ला गुबुनफोरनोबो सेयारिं खालामहरदो, राननानै हरदो, जाहाथे बिसोरबो मोनथिनाय बायदि। नोंथांमोनखौ आरो आंखौ जों बयखौबो बेफोरबादि दाय गैयैयावनो जुदि जोबथेसालि बादियाव दोनोब्ला, खस्थ' होयोब्ला, नाथाय नोंथांमोनाबो आरो आंबो जों बयबो जोंनि आदब खायदाफोरखौ जों जेरावखि थाया मानो, जोबथेसालियाव थाया मानो, नङाब्ला जेखुनु जायगायाव थाया मानो, जोङो गाव गावनि खायदाखौ बाहायनो हायो। जेरै इसोरनि रावखौ जिनज्रिजोंहाय माब्लाबाबो खानानै दोननो हाया। हामबायसै लोगोफोर, दिनैनि बे सुंद' भिडिअखौ खोनासंनायनि थाखाय खुलुमबाय, गोजोन्थों आरो गोजोन हर।